थारैनो माब्रै दङ आंनि उर्ला चेनेलनि फेमिलि साफ्रोम मेम्बार्सफोरा। थारैनो गोबाव दिन जाबायमोन भिडिअ लानानै फैयाखै। मानो फैयाखै, मा जादों, मानो लाबोनो हायाखै खोन्थानो सानबाय। माखासे एसे उसुबिदानि थाखाय आरो समनि आंखालनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखै। मानो होनोब्ला जोंहा हेपि दिवाली फुजा बियो जानानै थांखांबाय। दा जों जेराव थायो बे खाथियावनो बे दिवाली फुजायाव जोबोर गिदिर मेला खुङो जाहैबाय आरोना जोंनि थानाय खाथियावनो। बे मेलानि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै जाहैबाय आरो। नोंगौ, गुबै जाहोना बेनो, मेलाया खाथियावनोमोन जिहेतु सानफ्रोमबो नायबाय थानायबो जादों आरो लोगोसे दावराव दावसि। हराव हरसे बेरायसिगोन, सानाव सानसे उन्दुनाय जासिगोन। बेफोरबायदिनो सानब्रै सानबा दिनफोरा थांबाय। दिनै मेगन मोदैयाबो जोब्बाय आरो एसे सिरिबो जाबाय। बिनिखायनो सानबाय भिडिअखौबो सुरु खालामनोसै। जायफोरा सानफ्रोमबो नायबाय थायो जानांगौ बिसोरो सानदों, बे उर्ला बुथुला चेनेलनि भिडिअ बानायग्रा आब'आबा मा जालायखो, भिडिअखौ मानो लाबोआसै, मानि थाखाय एथ' दिन बेबायदि थाखो, बेबायदि सानदों जानांगौ। आरो सोरबा सोरबा बे खोथाखौबो साननानै थाखादों खोमा आब'आ गोबाव दिन भिडिअ लाबोआखै, लाबोयैनि जाहोनखौबो बियो सानसे बुंखाथारगोन। मानो होनोब्ला आङो सानसेयानो जा साननैयानो जा गोबाव दिनानो जा भिडिअ लाबोनो हायाब्लाथाय आङो लाबोनो हायैनि जाहोनखौ बुंखायो नालाय। सोरबा सोरबा सानदों मानि थाखाय लाबोआखै दै, र' मोनथिगोन होननानैबो नेनानैबो थाग्रा दङ खोमा बेनोमोन आरोना आं भिडिअ लाबोनो हायैया। जोंनि भिडिअ होयैयाथ' दिनै सानबासोआनो जाबाय जानांगौ। गोबां जायफोरा सानफ्रोमबो नायबाय थायो, सानसेबो गेप्स थायालासेनो नायबाय थायो, बिसोरो जानांगौ गोबाव थाहाबनायनि जाहोनाव माखासे सोलिबोबाय थानाय काहानिखौ बावगारनोबो हागौ। बे सानब्रै सानबा थाखांनायनि उनाव गोदान भिडिअ होयोब्ला सोरबा सोरबा बावनायजों मा भिडिअआ बारस' बुरस' जाखो, बेबायदिबो जानो काहानिया, बेफोरबायदिबो सोरबा सानो आरोना। बिनिखायनो आङो बेबायदि मोनसे खोथा सानदों, जायफोरा सानफ्रोमबो रेगुलार नायनानै मोजां मोनो काहानिखौ नायबाय थाग्रा, बिनिखायनो आङो जायफ्रा रेगुलार नायबाय थायो बिसोरनि थाखाय आङो जितु आं जे दिनाव लास्ट भिडिअ होदोंमोन बे भिडिअखौ आङो दिनै रि-आपल'ड होफिननो नागिरदों। सोरबाफोर जुदि काहानिखौ गोसोआव दंखायोब्ला बिसोरो नायाब्लाबो जागोन। आरो जुदि एसे बावनाय मोनदोंब्ला बा बिनि सिगांनि भिडिअआबा माबायदिमोन बेबायदिबो जानो हागौथ'। बिनिखायनो आं होफिननो होननानै सानबाय। सोरबाफोर जुदि गोसोआव दंखायोब्ला नायाब्लाबो जागोन, आरो जुदि सोरबाफोर नायफिनबावगोन बिनि उनाव मा जालांगोन, बे होखानायखौनो नायफिनोब्ला हयथ' गोसोआव फैफिननोबो हागौ, बिदिमोन, गाबोननिफ्राय बिदि जालांसिगोन होनना साननोबो हागौ। मा खालामनो आरो, फुथुला बानायबाय थानाय समावबो बाइक फैलाय, ट्रेक्टर फैलाय, अनेक टम टम गारि फैलाय, ट्राक गारि फैलाय। लामा सेरावनो नालाय जिहेतु आं थानाय रुमा, गारियानो अनबर एनि टाइम खारबायानो थायो आरोना। भिडिअ बानायनाय समाव गारिनि गोबां आवाज हाबगारनोबो हागौ सम सम, गाज्रि दामोन। मा खालामनो, जेरावखि थाया मानो थांना थानायनि बेलानि राहा लामाखौथ' मावनानै जाखानो नांगोन, आरो नायगिरिफोरखौबोथ' गोसोखौ गोजोन होनो नांगोन। मालाबा भिडिअ बनायबाय थानाय समाव दाउस्रिबो गाबनानै होयो। नै नायदो दा बावैबो दाउस्रिया गाबनानै होबावबाय। मा होनगोन आरो नायदो, नै बाइकबो गंसे थांनानै होलांबाय, नै दाउस्रि गाबलायबाय। सिरि होननायानो गैखाया आरोना। मालाबा सैमाबो गाबना होयो, मालाबा दाउबो गिसिबनानै होयो, मालाबा दाउस्रि बिरबाय बायनाय दाउस्रिफोराबो गाबनानै होयो। अनेक हारला आरोना लोगोफोर, मा खालामनो आरो। अब्लाबो नोंथांमोना एसे बुजिदो, गाज्रि दामोनसै। बेबायदिनो सिगां जेरै फैबाय थायोमोन दिनैनिफ्राय बेबायदि फैबाय थानो होननानै सानबाय। आसा खालामो सिगां जेरैबायदि अननाय होबाय थादोंमोन बेबायदिनो बे बारावबो अननाय होलांबावगोन। आरो सोरबाफोर जुदि काहानिखौ बेबायदि खालामलां, बेबायदि लां, बेखौ बिदि केरेक्टार हो, बेखौ बेबायदि जाहो, जुदि गोसोआव सानोब्ला कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनो हागोन आरोना। फैदो बिदिब्ला दिनैनिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामसिगोन। नायलांबाय थादो, आरो जि दिननिफ्राय आं भिडिअखौ होआखैमोन बै दिनै लास्ट भिडिअखौ दिनै होगोन, नायनानै लादो। आरो निउ भिडिअखौ गाबोननिफ्राय रेगुलार होलांबाय थासिगोन। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामो जेब्लायबो बेबायदिनो अनसायबाय थागोन होननानै।